हेलो गाइस आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' लोगोफोर मोनसे खोथा मैया थांनाय हराव सासे दुथां गथ'आ आंखौ WhatsApp भइस रेकर्ड हरदों नङा होमबा आरो मेसेजआबो हरदोंमोन आरो सिगांनो WhatsAppआव हरदों भइस रेकर्ड कि आंखौ गावथारनो आंखौ सिलाइजों गावथारलांनो नङा होमबा स' एक्चुअली बियो बुंदों कि नों अमृतसर थायो पान्जाबाव थायो आं बेरायनाय पान्जाबाव आङो 14 इयार्स माने 14 बोसोर आं पान्जाबाव थानाय आं आर्मियाव मावो नोङो बारा दुगा दा देखाय आरो नोंखौ आङो गावथारना बेहायनो गालांगोन होननानै बुंदों आरो बिनि भइस आरो रावजों लोगोसे बे आर्मिबो नङा बे सासे आं बिनि डिटेल्सखौ नायदोंमोन बिनि नामा लसमन होनना बुंदों माने लिरनायाव ट्रु कलाराव आजिखालिथ' ट्रु कलारावनो गासिबो देखायखाजोबखायो लसमन होननानै बुंदों बिनि नामा आरो बिनि उनावहाय लोगोसे बे कम्पानियाव खामानि मावो बेंगलराव नङा होमबा बे बेंगलराव खामानि मावो बेफोरबायदि सिगाङावबो बियो हरखानाय दंमोन मेसेज बावदों बियो बिथाङा डिलिट खालामनो जानो हागौ स' WhatsAppआव बियो आंखौ मा बुंहरदों कि आंखौ गावनो सिलाइजों गावथारनो नङा होमबा अके नोंथाङा मानि थाखाय सिरियास जादों मा मेगन सादों आं बेखौ जेबो हमनो हायासै ना आङो CM चिफ मिनिस्टार आसामनि ना आं आसामनि चिफ मिनिस्टार ना आसामनि आं MP ना आङो बबे जायगानि MP ना आङो MLA नङा होमबा आङो मा मोनगोन नोंलाय नङा होमबा ना आङो बबे जायगानि लिडार नङा होमबा ना आंनि भिडिअ बानायनानै बर' हारिनि थाखाय भिडिअ बानायनाय आगारनाय आपल'ड खालामनाय बेखौ नुनानै मेगन साबाय नामा नङा होमबा ना आंनि जौगानायनि एसे लामाखौ नुनानै मेगन साबाय नामा एक्चुअली आंनि मेहनत आं खस्थ' खालामदों बाट आं दासिमबो जौगानो हायाखै नोंथाङा आंनि बेंक बेलेन्सखौ नायोबा जिर'आनो मोनगोन मिथिबायना आंनो नांगौ गोबाङानो आंहा गोबां माखासे दाहारबो दङ बावसो मिथिबायना स' बेफोर दाहारखौनो सुख'नो गोनां गोबां दं नोंथाङा आंखौ इसेबां मेगन सानो गोनाङानो गैया मानो होनोब्ला आङो डेभेलप जायाखै इसेबां मिथिबायना इसेबां मेगन सानो गोनां गैया आं इसेबां डेभेलप जायाखै मानो थाखायथ' आङो फरेस्ट मेगन मोदै आङो खामानि मावनो गोनां जायो ट्रेनिङाव थांनो गोनां जायो मानो खस्थ' खालामदों जौगानो थाखाय जुदि आं जौगानायबा आं मानो बेफोरबायदिखौ खामानि मावनो नङा होमबा आसलथे नोंथाङा गोबां गाज्रि ट्रेकआव थांदों मिथिबायना ना नोंथाङा आंनि फनखौ रिसिभ खालामफिनो ना आंनि मेसेजखौ रिप्लाइ खालामफिनो WhatsAppआवबो ब्लक खालामना दोनबाय बा बुंदों नों निजेनो बुंदों आं उदालगुरिनि होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय ब्लक खालामना दोनबाय ओमफ्राय बिनि उनावहाय कल खालामबाय कलावबो ब्लेक लिस्ट खालामना दोनबाय मेसेज खालामबाय मेसेन्जाराव मेसेज खालामनायाव रिप्लाइ खालामा बार 100थायाव खेबसे मेसेज खालामबाय आं डिउटियाव दङ कलखौ दाननो हादों डिउटियाव दङ कलखौ दाननो हादों नङा होमबा ब्लेक लिस्टआव दोनदों गुबुन नाम्बारजों कल खालामदों गुबुन नाम्बारजों कल खालामनायावबो दाननानै हरदों आसलथे नों गथ'आ मा फरायनाय नंगौना नङा नोंखौ आं हमनो हायो मिथिबायना मा थांगोन 50,000 60,000 70,000 पुलिसनो थांबाय लेगजाव ओरै कल सेन्टार पुलिसनि कल सेन्टार बायदि थाखायोना बेयाव थांनानै फैसा एसे एनै गारबाय अब्ला नोंनि ट्रेक लकेसन गासिबो आं नुनो मोनो मिथिबायना स' आं नोंखौ मानो बिदि खालामनो नों सासे नाबालक गथ' बुजिरोङि गथ'खौलाय नङा होमबा फरायनाय नङा जानो हागौ जुदि नों इसेबां दंखि बा माबा मोनसे सिरियासआव थाङो अब्ला नोंखौ आं हमनो 1 सेकेन्डबो माने बारा नांगोन आरो माने 2 मिनिट 3 मिनिट थांनानै बिनिफ्राय बारा गोजान नङा पुलिस स्टेसना मिथिबाय आरो बेबो सिटि माने चन्डीगढ़ एरियासो बेयाव थांनानै आं डाइरेक्टलि नों जुदि आंनो मेसेज हरबावो हम आंखौ होननानै अब्ला नोंखौ आं हमखागोन मिथिबायना नों दा इसां टेनसन लानो नाङा नोंनि लकेसन एक्जेक्ट ट्रेक खालामनो नों मा मबाइल इउज खालामो बेफोरखौ हमनो जेबो टाइम नाङा मिथिबायना फंबाय IPS एड्रेस होननाय थायो मिथिबाय नों हाजारानो गुबुननि नाम्बार बा मबाइल नाम्बार सुइच अफ खालाम मा खालाम नों बबे जायगायाव बांसिन थायो बे जायगाखौ आं ट्रेक खालामगोन बे नोंनि रुमखौबो मिथिगोन मिथिबाय बबे जायगायाव बांसिन थायो खै आवार्स नों बे जायगायाव थायो मिथिबायना नों हाजार मबाइलखौ सुइच अफ खालाम हाजार नों मबाइलखौ नाम्बारखौ सोलाय नङा होमबा सिगाङाव बेसेबां टाइमाव सिगाङाव बेसेबां माने थांनाय हिस्टरिथ' थागोन ना सिगाङाव मा बेसेबां टाइम थादोंमोन मिथिबाय बबे जायगायाव माने थांनाय मासाव बेसेबां टाइम थादोंमोन बबे जायगायाव बेसेबां टाइम नोंनि रुम थानाय जायगायावथ' नों बांसिन गोबाव थागोन खामानि मावनायनिफ्राय आरो खामानि मावनायावथ' गोबां बांसिन टाइमानो थागोन अब्ला बे मोननै गेजेरावथ' मोनसे नङा मोनसे हमनो हागोन अब्ला नोंनि बे जायगायाव थांनानै नोंखौथ' हमनो हागोन नङा होमबा नोंनि महर एरै साइड खानायखौथ' देखायदों र' नोंथांमोना बे जाम्बा गथ' आंबो जाम्बा जोंसै बे जाम्बा गथ'नि भइस रेकर्ड खालामना हरनाय आं नोंखौ गावगोन नोंखौ गावथारना गालांगोन बेबायदि होननाय
भइस रेकर्डखौ WhatsApp हरनायखौ नोंथांमोना खोनासंदो आरो खोनासंनानै नोंथांमोना माबायदि फिननाय होनो लुबैदों बिनि सायाव अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फिननाय होदो अके हेल' नोंथां प्रकाश बेयो पान्जाबसो पान्जाब सना मन्दिर नायनो जालेनो बाग बेयाव देसिन जालेनो बाग दा पाकिस्तान बर्डार गथाय आं बुजि मोनजोबो नों मा रखम मानसि नोंलाय नों दाखालि उजु फैनाय मानसि आं बेयावलाय 2014आवनो फैनाय मानसि दा मा मानसि नोंखौ आं रोखा रोखा गावजोबनाय बेयाव बांद्राय दुगा खिथिना नों मिथिबाय बेखौ बाराद्राय मा खालामबा नोंखौ एयावनो आं सेटआप खालामगोन आं बर' मानसि बांद्राय जुदि नोङो दुगा खिथिबा बेयावनो थारला गारनांगोन आं नोंखौ आंखौ गावथारनो ओंखारबायानो दानो ना आङो गेदेर मानसि जादों ना आङो CM ना MP ना आङो MLA नङा होमबा आंखौ दानो गावथारनो ओंखारबायानो गेदेरबो मानसि जायाखै ना आङो क्ररपति दानो आंखौ गावथारनो ओंखारबाय भिडिअ बानायनानै बुंनायावनो बेनो जोंनि बर' हारिनि रियेल केरेक्टार बेफोरबायदिखौ गिनानैनो जोंनि बर' हारिनि माखासे गेदेर सुबुंफ्रा गावनि मावनो गोनां खामानिखौ फावसायना थांदों बाट आं बिदि नङा नोंखौ गावथारनो बुंदों ना नोंखौ आं कल खालामफिनदों मानो फनखौ हमनो हायाखै नोंनाव आंनि नाम्बार दंखायो चन्डीगढ़ महालियाव थायो हाउस नाम्बार 118 फ्लेट नाम्बार माने हाउस नाम्बार फ्लेट नाम्बार आरो बिनि उनाव रुम नाम्बार 111 अके स' कन्टेक्ट नाम्बारखौ कल खालाम नोंखौ आं आम्बाला बा चन्डीगढ़आव थांनानै स्टेसनाव थांनानै नोंखौ आङो रेलवे स्टेसनाव पिकआप खालामहैबावगोन जोङो आंखौ गावथारना मा मोनगोन थै गगोन ना बेयाव इडियट